बोरै मा होनोमोनलाय इखो गुरखे बिबान गुरखे बिबान ओमफ्राय दा मा खालामनो थांनो नागिरदों जोङो जों गावदोन मारिनो थांनो नागिरदों खै किल'मिटारसो होनदो ओरैनो 1.5 किल'मिटार 1.5 किल'मिटार थाबायना थांबाय थादों आरोना जों ओमफ्राय बाखिया ओइ गारिजों बापरे एन्ट्रकजोंबो फैबाय खायसे साब्रै थांबाय दं जादों बरिया ओइ बुला बुला जाबाय नै हा मा लादो इयाव गाइखेर दं माइरं दं मासिन दं माइरं ओमफ्राय इनियाव ना दं जरा जरा इनिफ्राय पानिलाव इनिफ्राय फान्थाव ना बेखिनियानो ओमफ्राय इखो दा जेनेबा इसोरनो होबोगोन ना लाखियो दा जेनेबा जों थांनाय गामि थांनाय लोगो लोगोनो गथ'फोरा लामायाव फिसा गथ'फोरा लामायाव लाखिबाथाय इसोरो जि खालामना जायो बेखिनियानोसै होमबा जों दा लांबाय दं आरो खैना लानाव दा होमबा नायलांबाय थादो लोगोफोर दायो बरिया देखायनोसै थांनानै खैना लानाव जोंना थाबायनानै थांगासिनो आग्लानि नियम इयो आग्लाबो बेफोरबायदि खालामो आग्लाबो बिदिनोमोन जिमान गोजानानो जाथो ससेबाबो थाबायनांगोन आरो जोंनियाथ' आरो दा ससेल'सो जोंनिया ससेल'सो गामि दाबसे बारना मेंखाया नालाय मा नाम नोंनिया टेलर भार ओमफ्राय नोंना बोरायना आंनिया गुरखे बिबान गेजेरनिया धर्म बिबान फार्स्टनिया रायजो बिबान दख'ना मोनसे लादो जोंनिया लागाव दख'ना सिङाव नांगौ दा थसे लाबाय र' जोंनिया सेमा बुंनो लाबाय नै जोंनियाबो फेन लानांगौ नेनायनि $2,000 years. गावदोन थांदोंमोन जोङो जों गावदोननिफ्राय जों फैबाय आरोना फैनानै ओमफ्राय हाबाखौ जों दानगोन ना मोनो ओमफ्राय जों दा
doi nang moनफैदों आरोना मोनफैनाया ओमफ्राय दा नोंथांमोननो हाबाखौ देखायनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरोना दा बेयाव ओंखाम जाबाय दं मानसिफोरा ओमफ्राय आं दा ओंखाम जानायखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै आरोना बिदिबा नायलांदो भिडिअखौ स' गाइस दा जोङो माने हाबायाव थांबाय दं आरोना ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै दा माने हाबा भिडिअ'आव जों हाबलांसै आरोना नायलांनो थादो माने दहायनो मोनफैदों आरोना मोनफैनाय ओमफ्य नोंथांमोननो जों दामनायनि आरोना नै माबानि डेक'रेसन एसे आरोना दाख्लै खालामनाय माने मैया खालामनाय आरोना इखिनिया जाजोब्बाय गोमालांखो लासै लासै जिउआव आंहा मानिबा सोंथि जाना थाखो गोसो हारसिं जिउआव आंहा मानिबा अननाय गोमालांखो